केमेराया गोसोम नुदोंलै दामि केमेरा नङा नालाय नै गाइस मान बोग्रि जानो फैदो हाननो फैदो आयं लानियाव ओइ दोंसाबो दे नै सिरि सोना दोङो खन नै बारदो सिरि सोदो मोजांथार थाइसे जाखानोसै आं नै गाइस मानि साइनि बोग्रियानो रिसो जि गोथाव ओमफ्राय नै गाइस मानि इसेबां मोनबाय जागोनलै संख्रिफोरना बाथोन देना जानोसै न' दोना नों ओरैमालि बारा गैला ओमफ्राय सिरि सोनासो दङ Hai logoफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि स्कुलसिम लब्बर बावहरनाय थाबाय स' नोंथांमोना इन्टारेस्टेड प्लान भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ओमफ्राय दायो जों नै बैग्रि जानाय जों बैग्रि बेसेबा दिननि उनाव मोनजाथाराखैमोन आरोना बेनिखाय बैग्रि जानोसै ओमफ्राय बाथोन देनोसै नै फालौ गोरान आयं लानिफ्राय लाबोनाय नैबेबो बाजि लानिफ्राय लाबोनाय नैबेबो आयं लानिफ्राय लाबोनाय गोदाय सुना लानोसै ओमफ्राय जानोसै नै देखो गाइस मान देनोसै बाथोना नै देखांबाय सामब्राम गुफुर होदो आरो फालौ गोरान बाथोन देदो Ting top. Ini batin samral gitu. Iya. Ya beri gede gasnya. Begor kibli rangga na. Kibli na. Dari sana. Mana enggak? Mana? Hati mana? Guys man, denda sudah kau kawai. Mana sini? Denya namun bekan. Oh, denya dulu lain. नै गाइस मान बाथोना जोंना जाबाय ओमफ्राय नै सन्दना जागासिनो मादि नांदो गोथाव नांदो ओमफ्राय नै दंबोयो इयाव ओमफ्राय दायो नांबावगौबा लानोसै आरो ओमफ्राय आं संख्रि संग्राखौ लाना फैनो र' बरिया जादों दुन्दियायाबो मोदोमदो न' बिसोरनि बोग्रिया बाय पिस्ला जायो आरोना बाथोन देबाथाय ओमफ्राय आयं लायना बारा बिदि पिस्ला जायामोन खायनो बारा लुनाय मोना न' गैला स' गाइस मान जाखांबाय जोङो बिराद हिट जादोंमोन आरोना बोग्रिया ओमफ्राय सन्दनायाबो जानानै बिराद मोजां नांदोंमोननो ओमफ्राय दायो आलु सुबाय फालौ गोरानसोमोन नालाय मोनबा ना मा खालामनां ओमफ्राय दायो आंनि मिशनाव स्टार्ट खालामलायनोसै न' आरो मालाबा जालायगोन नै गाइस मान मुस्रा सानायदों आङो मुस्रा गैला बेखायनो मुस्रा दायो साना लानोसै मुस्रा सानै ओमफ्राय आं दुगैखांनानै हिबो सुबाय आरोना ओमफ्राय इखौ नै बाल्थिंसे दोनखायो ओमफ्राय इखौ दायो जोंनिथिं दंग'आ राननानै दोङो नालाय बेखायनो हि सुनो बिराद खस्थ' जादों आरोना माने फुङानिफ्राय बेसेबां खावगोन आरो बेसेबां सुगोन इदि जाबाय ओमफ्राय खावबाय थाबाबो जोंहानि फुङानि दैया घला फैयो आरोना बेखायनो आङो सानबाय बाजि लाइनाव सुहैनि बाजिला मटर दोङो ओमफ्राय इयाव सुहैनि आरो आङो खावबाय थाला होननानै नङाबाथ' आङो जेनेबा फुङावनो सुखायो देसन ओमफ्राय खावबाय थाबा घला फैनायनि थाखायनो नांगोन नालाय फुङानि दैखौ माइरं सुनो मैगं सुनो नांबाय थागोन नालाय फुङानि दैखौ बेनिखायनो आङो बाजिलानि मटरावनो सुहैनोसै जोंहाबो दोङो मटर ओमफ्राय जोंहानि मटरखौ आङो सलायनो रोङा आरोना माने जोंहानि मटराव माबा नांगौ आरो फिंगार प्रिन्ट नांगौ जायखौ बाबा आरो फंबायनिल'सो दोङो जायखौ फंबाय आरो बाबायाल'सो खुलिनो रोङो आं रोङा बेनिखायनो बाजिलानावनो सहैनोसै आरो जोंहानि मटरनि दैयाबो आइरन दंसोयो आगोला उन्दैयाव जों दंखल दंमोन नालाय बेयावसो दुगैयोमोन ओमफ्राय जि आथा जायोमोन आइरना बा गुफुर गामसा बा बिहानफोरा दसेनो गोमो जाजोबखायो आरोना ओमफ्राय जियानो जा बार्थडे बाजिलानाव आङो सरनानै सुहैनोसै आयै इमान बाल्थिंसेखा थांनि सुहैग्रोनि
So guys man सुखांबाय आङो दायो हिफोरखौ ओमफ्राय नै जोंहा माइ लामना होदो रुनाय माइ मिया रुदोंमोन ओमफ्राय बेखौनो लामना होदो देखो रुनाय माइ जासिगोन एबार जोंहा ओमफ्राय नै आंना मेचिन स्टार्ट खालामसै बोदा मानाव नों मानियाव उन्दुदो हो आं जायगायाव उथि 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 उथ' ओमफ्राय नै आगर एरनोसै उपाय इज नाथिं गाइस मोन अखा बोथोर सफायसिगोन नालाय बेखायनो थाब थाब दानानै थाब थाब माबानो नागिरदों नङाबाथा मा जादों खाननैसोआ थाइसे थाइनै थाइफ्रिबाय थादों ओमफ्राय आं उथिबाय थानो गोनां जादों ओमफ्राय खोबनानै होयो अखा मुखानो ओमफ्राय अखायानो गैया थगायबाय थादों आंखौ ओमफ्राय नै इधर देखो ये है आगर एंड बिथिं थिखांलायनोसै थाब थाब दानानै थाब थाब फोजोबनांगौ नै गाइस मानिनि बेरेखौ ओरै बोखारबाय गैला थांबाय बेरेया ओमफ्राय आं हानबाय आरोना देखो मादि मोनदों गाइसमोन आरो थिंख्लि बेरेनि मोनबाथाय जाबाय आरोना नैबेनो थिंख्लि बेरे ओमफ्राय नैबे मा बेरे मिथिलालै स' गाइसमोन गोसोम जानायनि बोथोर सफायलायबाय बेखायनो गोसोम गोसोम नांदो गावखौनो ओमफ्राय बेरेखौ सोर सोर सिनाय मोनदों कमेन्ट खालामनानै खोन्थादो ओमफ्राय जोंहानियाव माबायाव दंमोन आं दाखालि ब्लगाव खोन्थिदोंमोन नोंथांमोननो बेरेखौ ओमफ्राय बेरेखौ माने फारौआ एदावना होबाय थायोमोन आरोना बेखायनो बिरफुंबाय थायोमोन ओमफ्राय आं सानोमोन मालाबा जुदि जोबलाङोबा मा जागोन होननानै ओमफ्राय दिनै थांबाय आरो बेरेया आं सानबाय थादोंमोन आरोना बिदैखौ मोनलोंगोन र' होननानै मालाय दिनै होआलासिनो आंखौ खबर होआलासिनो थांबाय आरोना ओमफ्राय आं थांनायखौबो नुवासैनोखा दुखु मोनबाय आरो आङो थांसै होननानै माथोथ' होलांबायमोन ना आंखौ मियाबो दंमोन मिया नुदोंमोन आङो ओमफ्राय दिनैसो नुवासै आरोना आंबा बेसेबां आखा खालामदोंमोन बिसोरनि रोसिखौ मोनलोंगोन होननानै दिनै थांबाय ओमफ्राय माबाखौ गालांबाय आरोना ओमफ्राय सेस ओंखायनो बिसोरनि न'खौनो आङो साजायनानै दोनसै नेरसोन महरै इखा राङा दोनलायबाय आरो सि सोयै सोयै दोननांगौ ज' लोगोफोर आङो बारा ब्लग बानायबाय थायासै आरोना मियानिबो दिनैनिबो जरायनानै होबाय माने बेफोरनिसो ब्लगखौनो कन्टिनिउ खालामनो एकदम गोसो जाया जादों माने देहाया मोजां नङा लोमजानाय बिदि जाबाय थादों आरोना दामानि बोथोर सोलायनायखाय गगा मोननाय लोमजानाय जाखासिगोन मानसिफोरा बयबो मोजाङै थादो दिनैनि भिडिअ बिसिमानोसै माबायदि मोनखो नोंथांमोनहा अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ